हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहानाव आलासि फैगोन। जोंहानि आइनि बिनानाव, माने आंनि बिखुनजोनि बिनानाव फैगोन आरोना लोगोफोर। आंखौ ओंखाम जाहोफैनो नागिरदों। लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो दे लोगोफोर। आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै ना एवगासिनो ओरै लोगोफोर, ना ओमफ्राय नैबे खुमब्रा गिदिर गिदिर जालायबायलै। हांसो बेदर लोगोफोर, हांसोआ मानै दंमोन बेयाव। नै दा बाबाया गोदागासिनोलाय लोगोफोर, फाननायनि होननायसो जाबाय। गोदोनाया नै दा गोदाखांबाय बाबाया लोगोफोर, जा मोजां नुखाबाय। नै मानै दंमोन बेयाव हांसो, ओमफ्राय बेखौ दा खुमब्राजों एवसिगोन आरोना जोङो लोगोफोर। आइया एवसिगोन बेखौ दा। बियो हांसोनि आथिं, खर', माबा माबि गोदानाय आरोना लोगोफोर, सफारि होनो नामा। नै बिथिंजाय संगासिनो आइबो, ओमफ्राय आइनि बिनानावबो संगासिनो बिथिं लोगोफोर। कालारखौनो साइज नुवाखै नै माले बिथिंजाय हांसोजों खुमब्राजों आइया नै संगासिनो लोगोफोर, ओमफ्राय हरदा फारसेयाव थारुनजों नाजों आरोना। नै खुमब्राजों दाउजोंआ मोननोसैबो लोगोफोर। कालारखौनो मारैबा नुदों, खिन्थु मोखाङाव बिदि नङा दे लोगोफोर। ओमफ्राय नै थारुना मोनबाय, हांसो मोनबाथाय मोनजोब्बाय आरोना लोगोफोर। नैबेहा अमाजों आलुजोंमोन ना लोगोफोर। जोङो जाखांबायानोमोन, आं जाखांनानैसो भिडिअखौ लानो रोंदों। नै भिडिअखौनो बांद्राय लाजोबनाय जायासै, थेवब्लाबो एसेबाबो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय लोगोफोर। नै जाखांनानैसो आङो बे बेदरखौ खेबनाय जादों आरो लोगोफोर। थायाखै आंखौ नायनानै मोजां नुयैखायनो आं लाफायाखै। माबा थाबाय टारगेट ओइथिं मोजां नुवा, ओइथिं अदाबथिं दासो मोजां नुबाय। नै हांसो बेदर